बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना रिजाल्टखौ नुबाय थारैनो बे बाराव हाग्रामाया सरकारखौ दामारसिगोन बिपिएफआ सरकारखौ दासिगोन दासिम मोन 18 कैंडिडेटखौ देरहानाय बायदि आं नुदों सा 18आ देरहाबाय आरो प्राय आरोबाव 6-7तासो लिडिं खालामनानै दङ बिपिएफआ निश्चय आरो बैहायबो मोनब्रै मोनबाखौ देरहाथारगोन आरो बे हिसाबै 21 मेजिक नाम्बारखौ क्रस खालामथारगोन बिपिएफआ दासिम खालामबायबो जानो हागौ आं भिडिअ खालामनायालागै 18तासो देरहादोंमोन आरो दासिम माथिक 21 क्रस जाबाय जानांगोन डेट मीन्स बिपिएफआ सरकार बानायसिगोन एब्सोल्युट मेजरिटी लानानै आरो बिसोरो बे बाराव माने बिटिसिखौ फिन दखल खालामफिनबाय आरो जाय इउपिपिएल पार्टी प्रमोद बर'नि सरकार बेखौ माने कमप्लिटलि माने डेस्ट्रय खालामबाय आरो नोंथांमोना खोनादों बमा समा गावनाय खोनादों निश्चय बमा गावनाय खोनादों नोंथांमोना मा सानो मिथिया जायखिजाया माने देरहाबाय आरो दा देरहानायाथ' फिसा खोथा नाथाय बेवहाय मोनसे बुस्थु कुइसन जानानै थाबाय आरो जे जायफोर इलेक्शन कैंपेनिंग समाव जायफोर माने माखासे रोखोमनि प्रपेगेन्डा खालामदोंमोन बैफोर बाथ्राफोरखौ थारैनो जोंनि मानसिया फोथायमारदोंमोनबा ना होमबा फोथायमारदोंमोनबा माने आं बेखौनो बुंगोन आरोबाव जोंनि इंटेलेक्चुअल कैपासिटीया एसे बांनो गोनां दंबावो आरो जिखियानो जा माने इलेक्शनाव देरहानाय जेननाया मोनसे पार्ट दाबो बिपिएफआ आगोलनि इलेक्शनावबो बिसोर बहुत स्ट्रं खामोन दाबो बिथांमोना बहुत स्ट्रङैनो दङ बेखौ जों बुंनो हायो आरो बे बाथ्राया सैथो दाबो हाग्रामा महिलारिखौ मोजां मोननाय मानसिया बर' समाजाव खम नङा जोबोर बुरजा जोबोर गोबां होनना बुंनांसिगोन आरो बबेखानि बेवहाय गुबुन माहारिया माने बिपिएलनो भट होआखै आरो जायखिजाया बिपिएफनो बाङाय होदो आरो बर' मानसिफोराबो बिपिएफआव बहुत भट होदो बेखौ जोङो आइडिया खालामनो हायो नोंथांमोना जेननाय देरहानायखौ नायबा नुगोन बारा डिफारेन्स नङा आरो 3000 2000 ओरैल'सो डिफारेन्स आरो बांद्राय खोब डिफारेन्स नङा आरो गुबुन हारिया माने होआखै आरो भटखौ जेनेरेलि इउपिपिएलनिखायनो इउपिपिएलआव बिराद जेनदों आरो माने जेननायनि जाहोना बहुत माखासे कारन दोङो जाहोना बहुत माखासे दङ नाथाय बै माखासे जाहोनखौ जों दिहुननानै लाब गैया मानोना दिनैनि थासारियाव मा सरकारा बिपिएफनि जासिगोन बेनो फाइनाल स' बेनो जाबाय पलिटिक्सआ जोबोर बिउटिफुल बुंनो थाङोबा बेवहाय मा जायो सोरबा मोनसेनि डिमेरिट्सफोरखौ बिराद बुङो आरो बै डिमेरिट्सखौ बुंलायनायाव जाय बांसिन मानसिफोरनि गोसोखौ खावनो हायो बै पार्टियानो देरहायो आरो बेवहाय बिपिएफआ साक्सेस जाबाय ओंखायनो बिपिएफआ जाबाय मा बर्तमानाव पाब्लिकफोरनि डिमान्ड नोंथाङा जि बुङा मानो नाथाय पाब्लिकनोथ' बिपिएफखौनो नांगौ इउपिपिएलखौ नाङा प्रमोदखौ नाङा प्रमोदा जेसेबां गोरान जाया मानो बा जेसेबां गोदान आइडियाजों माने सरकार सालाया मानो बेखौ पाब्लिकनो नाङा बेबायदि मानसिखौ बर'फोरनो नाङा बेनो प्रुफ जादों आरो जे इउपिपिएल बायदि पार्टिखौ बर' जातिनो नाङा आरो बेखिनियाव मोनसे बाथ्राखौ बुंनोसै जे मोननै मोनथाम पार्टी थायोबा मोनसे जातियाव मा खैफोद जायो नोंथांमोना थारैनो नुबाय आरो मोनसे बाथ्राखौ मोजां बुंनांदों जायखौ देरहादों बेखौ एबसोल्युट मेजरिटी लानानै देरहादों आरो बर' मानसिफोरा बेबो मोनसे मोजां जादों बुंनो थाङोबा कारण बिपिएफआबो जुदि 15टा 16टाल' मोननाय मोनबा इउपिपिएलआबो 14टा 13टा मोननाय मोनबा बिजेपिआबो 15टा 16टा मोननाय मोनबा अब्लाना मा जागौमोन एसे गाज्रि नुगौमोन नाथाय बेवहाय बिपिएफआ एबसोल्युट मेजरिटीखौ जों मोनगोन होननानै 99.999% जों नुहुरदों आरो माने रिजाल्टआ जोबथाराखै दासिम बेनिखायनो आं बुंनाय बाथ्राखौ जायखिजाया एबसोल्युट मेजरिटी लानानै बिथांमोना सरकारखौ दानो हासिगोन बेबो बर' जातिनि थाखाय प्लास पइन्ट बेबो जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां लोगोफोर बेखौ बुजिनाया मोजां जुदि खम जानायमोनबा थांनाय बाराव दुर्बल सरकार जानायनि जाहोना बेनोमोन नांगौ बायदि प्रमोद बर' बिथाङा खामानि मावनो हायैनि जाहोनाबो बेनोमोन दा जों बायदि थाखोनि मानसिफोरनि मोनसे साननाया जाहैबाय मा बे जे गोरोबथा आं बार बेखौनो बुंबाय थादों भिडिअ बे जे गोरोबथा बेखौ जुदि जोंनि जायफोरा बिपिएफ मोजां मोनो जाबायदि मोजां मोननानै भट होदों देरहादों बिथांमोनखौ बै सुबुंफोरा थारैनो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंजानो लुबैना लुबैया बेनि सासेबो आं कमेन्ट्स लिरनाय नुवाखै दै दासिम सासेबो कमेन्ट्स लिरनाय नुवाखै गोबांथ' बे मोनबो गोरोबथा नङा बेबायदि बुङो नाथाय बेबायदि नङा बेवहाय खमसे खम सिमा बारायनाय अपसनाथ' दङ बै सिमा बारायनाय अपसन दङ आरो माखासे दंबावो बहुत माखासे बाथ्रा बैफोरखौ मोनथामसो जुदि बिपिएफ सरकारा मावोबा फैनाय 5 बोसोराव खमसे खम नेक्स्ट उननि 5 बोसोरनि थाखाय जोंनि हारिया
माबा मोनसेथ' लाब जागोन स' बिदिब्ला नोंथांमोना लिस्टखौ नुबाय सोर देरहादों दासिम आं जाय लिस्टखौ दिन्थिदों बिनिख्रुइबो बांसिन देरहाबाय बेखिनियानो नङा बिनिख्रुइबो बांसिन देरहाबाय नोंथांमोना बमा गावनाय खोनादों जानांगौ माने आंनि न' खाथियाव देरहानायनि बिपिएफआ एबसलिउट मेजरिटि मोनगोनखायनो माने खुसिजों बमा गावदों आरो जायखिजाया स' खुसि खालामखागोन नङा होमबा 5 बोसोर बिथांमोना बनबक खाथिनानै दा फिन गोहोआव फैदों खुसि खालामखागोन बरिया जायखिजाया सबसे मोजां बेखौ नांदों बेवहाय एबसलिउट मेजरिटि लागोन बिपिएफआ सरकार दायोबाथाय एबसलिउट मेजरिटि मोननाय बायदि सरकारखौ दानो हाखानांगौ अब्लानिया बेयो मोनसे हारिनि थाखाय मुलाम्फा गोनां स' बिजेपिया जि जादु सारलादोंमोन बै बिजेपिनि जादुआ हाग्रामानि जि जादु बै जादुनि सिङाव कमप्लिटलि डेस्ट्रय जाबाय बेबो मोनसे मोजां पइन्ट जादों आरो बर'नि थाखाय खमसे खम नाथाय सरकार दानायाव हाग्रामा महिलारिया सोरखौ लाफागोन लाफाया बे हिसाबै समाजै खिन्थागोन बाखि जों बायदि थाखोनि मानसिफोरनि टेनसना थाबाय मा बै बिटिआर गोजोन गोरोब थाखो मा खालामगोन बे सरकारा बे साननो गोनां जासिगोन खौरांगिरिफोरखौबो बे कुइसनखौ आं सोंनाय नुवाखै दासिम गाबोन सबनिया निसय सोंगोन मा रोखोमनि डिसिसन लागोन बे गोरोबथानि सायाव मा खामानि मावगोन सिमा बारायनि सायाव मा खामानि मावगोन बेफोरबायदि कुइसनफोरखौ खौरांगिरिफ्रा गाबोननिफ्राय सोंनो स्टार्ट खालामनांसिगौ आंनि बायदिबा जे बिथांमोना मा खालामगोन मासे पाब्लिकआथ' बेखौ मोजां मोनाबो जानो हागोन नाथाय लिडाराथ' बिदि जानो हाया भटखौ मोननो थाखाय बिथांमोना बायदिसिना बाथ्रा बुंदों नाथाय देरहाखांनायनि उनाव बै बायदिसिना बाथ्राखौथ' बिथांमोना बुंनाय नंलिया आरो जुदि बे खामानिखौ मावफुङाबा बेयो जोंनि हारिनि थाखाय सबसे दुर्भाग्यजनक जागोन मानोना एबसलिउट मेजरिटि मोननाय सरकाराबो जुदि बे खामानिखौ जुदि मावाबा बे जोंनि हारिनि थाखाय दुखुनांथाव मोनसे फिसा एग्जाम्पल होननाय डनाल्ड ट्राम्प आरो ज' बाइडेना माखासे पलिसि लादोंमोन नाथाय डनाल्ड ट्राम्पआ इलेक्शननि समाव फैदोंमोन ज' बाइडेननि पलिसिखौ आं सब बेयो जिबायदि सिस्टेमाव लादो बेखौ आं सब नस्थ' खालामजोबगोन नाथाय थाङै थुङै नोंथांमोना मा नुखो थाङै थुङै नोंथांमोना मा नुबाय बांलादेशआव तख्तापलट जाबाय श्रीलंकायाव जाबाय आरो बेबादिनो बांलादेशआव आमेरिकानि आर्मिया फैयो होमबाथ' ज' बाइडेननि पलिसियानो थाबाय इरानखौ माने एटाक खालामगोन होनना बुंबाय थादोंमोन ज' बाइडेना नाथाय डनाल्ड ट्राम्पआ इरानखौ एटाक खालामबाय इजराइलनि खाथिराव डेट मिन्स बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजियो जे प्रेसिडेन्टआ इलेक्शननि समाव डनाल्ड ट्राम्प प्रेसिडेन्टआ इलेक्शननि समाव जायफोर बाथ्राखौ बुंदोंमोन बै बाथ्राया जाबाय भट मोननो थाखायसो बुंदोंमोन नाथाय भट मोनखांनायनि उनाव बिथाङाबो ज' बाइडेना जा खामानिखौ मावदोंमोन बेबायदि स्टाइलावनो खामानिखौ मावलांफिनबाय एसे डिफारेन्ट स्टाइलाव नाथाय खामानिया सेमानो स' बेनिखायनो जोंनि लिडारफोराबो जेनेरेलि बर' लिडारफोरा एसे अख्रा टाइप जायो माने थांनाय सरकारा जि मावदो बेखौ माने कन्टिनिउ खालामनो नागिरा आरो बे मोनसेया माने दुखुनांथाव आरो जे बिदि खालामा मोनसे मोजां बुस्थु दंबा बेखौ कन्टिनिउ खालामलांनांगौ आरो बाखि गोरोन्थिफोरखौ फोसाबनांगौ बास बिदिब्ला बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोना गोसोआव लाखि अब की बार हाग्रामा सरकार बीपीएफ का बल्ले बल्ले हो गया